So, hello guys, good evening. नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौ बुंनो सानो कि आङो 7:30 लाइभ फैगोन होननानै बुंदोंमोन। स' आं नोंथांमोननि सिगाङाव फैबाय आरो सासे बिनानावा गावनि बिदानिसिम मोनसे मेसेज हरनो सानदों। बिराद दुखुनि बाथ्रा, बिनि न'खराव गोबां जाथाय जादों आरो जों बेजों सावरायगोन, माखासे राव रायज्लायगोन बेजों। नोंथांमोना बे बाथ्राखौ खोनानो मोनगोन आरो नोंथांमोना माखासे गियान मोनगोन। बे गियानानो जाबाय कि गावनि न'खराव जिखिनि घटना जानाय, गावनि बिनानावा गावनि बिदानिफ्राय मा एसपेक्ट लुबैयो, गावनि बिनानावा गावनि न'खरनि जाय बिमा बिफा बेखौ माबायदि अननाय, माबायदि होनांगौ, बिनि खोथा जों बेवहाय सावरायगोन। बेवहाय मेसेज मोनसे लिरना हरदों, आं नोंथांमोननो खोन्थानि। सरि, नोंथांमोननि सिगाङाव बे नुजागोन ना नुजायाखै? स' बेवहाय नायबानो जाबाय। बांद्राय स्क्रिन जादोंना नुवाखै? अके, स' नुनाय नङा नोंथांमोना, आं जिखुनु फरायना होनोसै। बेनि बिदानि हाबाया जाहैबाय बोसोरनैनि सिगां, माने हाबाया बोसोरनैसो जाबाय, बारबाय होनना बुंदों, बोसोरनैसो बारबाय बेनि बिदानि हाबाया। आरो आदाया गभार्नमेन्ट जब मावो, बिथाङा डिफेन्सआव साख्रि मावो, बिनि बिदाया। बिनि बिदानो मोनसे मेसेज हरनो नागिरदों बे बिनानावा। आं बेखौ मेसेजखौ आं नोंथांमोननो फरायनानै खोन्थागोन। बिथाङा गावनि बिदाखौ बुंनो बोरैबा मोनो, कम्फर्टेबल फिल जायाखै, जायनि जाहोनाव आं दा नोंथांमोननि थ्रुयै आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों। आरो नोंथांमोननि थ्रुयैनो, नोंथांमोननि दारैनो गासैबो जोंनि बर' हारिनि गासैबो सुबुंफोरनो बे मेसेजखौ हरनो सानदों। आरो बैसोरो जाहाथे गावनि बिदाफोरखौ, गावनि बिनानावफोरखौ बेबायदि दा खालामथों आरो गावनि न'खरनि सुखु दुखुफोरखौ एसे बुजिथों हाबा जाखांनायनि उनावहाय। हाबाया बोसोरनैनि बारबाय। आदाया गभार्नमेन्ट जब मावो, माने डिफेन्सआव। न'आव थाया, बांसिन बाहेरायाव थानाय जायो, माने बाहेरायाव माने बेलेग जायगायाव खामानि मावो नालाय। स' बिथाङा डिफेन्सआव मावो नालाय, स' बेनिखायनो बिथाङा बाहेरायाव थानाय जायो। आदाया न'आव फैबाथाय गावनि बिमानि न'आव लानानै थाङो। सोर लानानै थाङो होनना बुंदों? बिनि हिन्जावा, माने बिनि बिबाजैया, माने बिदानि हिन्जावा गावनि न'आवसो लाना थाङो। माने जाय सुथि मोनो, बा बे सुथियाव बियो न'आवसो थानांगौ गावनि बिमा बिफाजों, गावनि फेमिलिजों, न'खरजों। बाट बांसिनानो मा जायो, बेनि हिन्जावनि फुस्लायनायावहाय बिनि बिदाया बे हिन्जावनि न'खराव बांसिन थाहैयि जादों आरो गावनि न'खरजों बारा एसेबां माने गोबाव थाया जाहैदों। जोंजों रायज्लायनाय जानो बायो, जोंजों रायज्लायजानो बायो बै बिबाजैगा आरोना। जोंजों रायज्लायनाय नुबा दाय जायो, माने बे हौवानि बिमा बिफाया बा बिनानावमोनहा जुदि बे गावनि हौवाजों बा बिनि बिदाजों जुदि रायज्लायोबाथाय बिराद दाय जायो आरो, माने बेफोरबायदि आरोना। नांलाय खमलाय बेफोरबायदि खालामनो नागिरदों, एसे बोराबलायनाय जायो, बेबायदि आरोना। मेसेजखौ बेबायदि बुंदों, मेसेजाव बेयाव लिरनानै हरदों आरोना। आरो जोंजों रायज्लायनाय नुबा दाय जायो आरो रुमाव लिंहरो। आदाया न'आव गैयाबाथाय गावथ' न'आवनो बांसिन थाया, गावनि बिमाजोंसो थांना थाहैयो। बिबाजैया हाबा जाखांनायनि उनावहाय बांसिनानो गावनि न'आव, जि बिमा बिफानि न' दंमोन हिन्जावनि, बे न'आवसो बांसिन थाहैयो जाहैदों। आरो बिनि गेजेरावहाय जि हाबा जानानै मोनसे गावनि हौवानि न' दङ, बे न'आव थाया जाहैदों। बे दुखुनांथाव बाथ्रा, बे मोनसे खोथा फोरमायदों। आलासि जानो थांनाया बेलेग खोथा, बाट गोबावसिम जे बेनो बिनि न' बा अब्ला हाबा जानायनि मानो गोनांथिमोन, बेबो मोनसे खोथा। बेबो मोनसे बिनि बिनानावा मोनसे सोंथि सों आरो। आदाया हाबा लायैनि सिगां जेबो प्रब्लेम गैयामोन। आदाया हाबा लायैनि सिगां जेबो प्रब्लेम गैयामोन। आदाया बयखौबो जोबोद अनोमोन। हाबा लायैनि सिगां गोबां अनोमोन जाहैदों, मिथिबायना? न'आव फैबानो न'आव फैसाबो होयोमोन, रांबो होयोमोन होनना बुंदों। ओमफ्राय बिनि गेजेराव दाना फैसा नांगौ जाबानो बाजैया गैया, थाइसेबो गैयासो बुङो। आदाया जेबो बुङा बिनि सोमोन्दै। जेब्ला न'खरनि बिमा बिफाया बा बिनानावा रां बियोब्ला, अब्ला बिबाजैया रां गैया, मा गैया, ओरैबायदि बायदिसिना खाथाय जाहैदों, माने थाइसेबो रां गैया बिदिसो बुङो जाहैदों। आइ बाबामोनहा जोबोद दुखुआव थायो, दा हाजिरासो मावो। अ माइ गड,
गोबां दुखुनांथाव बाथ्रा फिसाज्लाया साख्रि मावो बेबो डिफेन्सआव आरो बिनि गेजेराव बिनि बिमा बिफाया रां बिबाबो मोना आरो दुखुनि बाथ्रा एसे एनै होयो जाहैदों बाट थोजासे जिखिनि सिगाङाव होयोमोन संख्रि बानलु न'खरनि रां रुफा माने न'खराव ओंखाम ओंख्रि संना जानाय बानाय बेफोरनि जिखिनि गोनांथिमोन बेखिनि गोनांथिनि थाखाय रां रुफा होआ आरो बे बिहामजोआ बा बे हिन्जावाथ' गावनि बिमा बिफाजोंसो थायो नालाय बेवहायनो खरस जाहैयो जाहैदों बेयाव खरस जायो आरो गावनि न' जाय हौवानि न' बेयाव हाबा जाफैदों बेवहाय खरस जाया बैयावसो जाहैयो ओरैबायदि आरोना दा ओमफ्राय बिनि बिनानाव मोनहा आरो बिमा बिफा मोनहा बिराद दुखु खस्थ'यै दं आरोना ओमफ्राय आइ बाबामोना दा गोबां दुखुआव थायो दा हाजिरासो मावो जोंनि फरायनायाव फैसा होआ न'खरनि खरसबो बाया जेबो होआ फरायनाय मानायाव जेबो खरसबो होआ आरो जानाय लोंनाय बे जेबो खरस होआ जाहैदों बे जाथायनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थागोन आरो बिनि गेजेरावहाय बे मानसिजों आं नोंथांमोनजों रायज्लायनानै कलावहाय लाइभ टक आं बेजों नोंथांमोननि सिगाङावहाय खोन्थागोन खामानिफ्रावबो बिराद माने थेला नारो ओंखामल' सङो आरो मालाबा थोरसिल'सो सुयो बाखि जेबो खामानि मावा मालाबा ओंखाम ओंख्रिबो सङा आरो थोरसिबो सुवा माने नोंगौ नंनाया हाबाखौ जोङो खामानि मावनो थाखाय लाया बाट मोनसे न'खर दानाय लोगो लोगोनो बेयाव मोनसे दायित्थ' थायो गावनि बिहाव बिखुनजोखौ बोरै सिबिनांगौ बिहाव बिखुनजोनिफ्राय अननाय बोरै मोननांगौ नङा होमबा दा बे बिनानावा गैलाबा अब्ला बे समावहाय जुदि बिनानावा सोरजोंबा हाबा जायोब्ला अब्ला बे बिहाव बिखुनजोखौ सोर नायगोन गावनि बिमा बिफाखौ सोर नायगोन गावनि असे बिमा बिफाखौ सोर नायगोन बे मोनसे बिराद गिदिर सोंथि आरो बेखौनो लानानै गोबां दुखु फोरमायगासिनो दं आरोना बे बिनानावा ओमफ्राय खामानि मावा जेबो मावा आंनोसो एंगारजोबना होयो अब्ला जुदि बे थाङोब्ला अब्ला सोर मावगोन बे एंगारजोबना होनायखौ जेबो दुखु मोनाखै बाट जुदि थाङोब्ला बिनानावा हाबा जाना थाङोब्ला सोर मावगोन बे मोनसे कुइसन आरोना आरो बेफोरथ' जाबाय खालि मबाइलजोंनो सानसे थायो बेफोरथ' जाबाय खालि मबाइलजोंनो सानसे थायो होनदों सोरजों फनबो बिराद रायलायो हरनि 11टा 12टासिम फनबो रायलायो माने रायज्लायो होनना बुंदों आरोना रायज्लायो बाजैनि बिदि आखला जोंखौ बिराद दुखु होयो आरो लाजिनोबो ओंखारो बिनानावा बेखौ फोरमायदों आरोना बिनि बिदानो मोनसे मेसेज होदों बिनि बिदानि नामखौ बुंनो हाया माने बदनाम जागोन बुंनोबो हाया बाट बिनि बिदाया जाहाथे बुजिथों बेखौ आरोना सोरबाफोर नायदोंब्ला गावनि बिनानावनि हालोद आरो गावनि माने बिनानाव आरो गासिबखौबो आं बुंनो थाङो जायफोर दङ बिथांमोना जाहाथे बुजिथों जायफोर डिफेन्सआव मावदों बे सानजानि जाथाय दै सानजानि बड'लेण्डनि बाहेरनि जाथाय बियो बड'लेण्ड स्टेटनि बा बड'लेण्ड स्टेट नङा बड'लेण्ड स्टेट जागोन बाट बिटिएडिनि बाहेरनि जाथाय आरो बे जाथाया बिथिंजायनि आरोना आरो बिनि गेजेरावहाय सानसे साननैल' न'आव थायो बिराद बेरायो सानसे साननैल' न'आव थायो जाहैदों बिराद बेरायो आरो खारसन फैनायब्लाबो जेबो लाजियाबो गियाबो खारसन फैनानैसो हाबा जादों जाहैदों माने खारसन फैनाय बे मोनसे पइन्ट नोंथाङा बुजिनोब्ला नोंनि हिन्जावा खारसन फैदों नामा जायफोर बिदाफ्रा बे मेसेजखौ बुजिनो लुबैदोंब्ला आं नोंथांमोननि नामखौ बुंनो हाला बाट नोंथांमोना बे बाथ्राखौ बुजिनोब्ला बेवहाय नोंनि हिन्जावा खारसन फैदों नामा आरो बिटिआरनि बाहेराव बिनि गेजेराव रायज्लायनायफ्राबो बयजोंबो फादोब गावल' मानसि माने गुबुननि रायज्लायनायखौ मानसि बायदि साना ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा आरोना जानो नांगौ बायदि खालामो गावनियावल' जानांगौ बायदि खालामो आरो न'खरनि सुखु गोजोन दावगानाय जेबो गैला न'खौ जिखिनि दुखु बेफोर माने सुखुनि फारसे बा जौगानायनि फारसे न'आ जे बेसेबांखिनि जोंथि जानांगौ बिनि फारसे जेबो साननाय गैला सासे बिहामजोनो थानो जायगा होयो न'खरनि मान सनमान फिसायनि बिहाव बिखुनजोनि बिमुं उफादि होयो गावनि न'नि मेम्बार खालामनानै लायो आरो मा नांगौ बिहामजोनो मिथिनो रोंला मानो थेवब्लाबो बिमा बिफानिफ्राय बिसोरनि फिसाज्लाखौ सेख'नो नागिरो फिसायनि अनगा
बाखिजों सुथुरनि बेबहार आखल आखु खालामनो नागिरो। स' बेबायदि मोनसे जाथाय जानानै थांबाय। सासे बिनानावनि दुखु, बे बिनानावा गावनि बिदानि नामखौ आरो गावनि नामखौ जुदि बुङोब्ला बिनि बिदाया मोनथिगोन आरो बिनि गेजेरावहाय बिनि बिदानिनो मुंखौ बुङोब्ला मान सनमान थांगोन। स' आं बेखौनो एसे गेस्ट आन्दाज हिसाबै आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानो कि बे बिनानावा बुंदों कि जाहाथे बयबो जोंनि बर' हारिनि आदामोनहा बुजिथों आरो लोगोसे आंनि आदायाबो नोंथांनि चेनेलखौ नायोब्ला बुजिथों। बे बिनानावा गोबां दुखुयै बाथ्राखौ बुंदों आरो जों बे बिनानावजों जों रायज्लायनोसै। दायो बे बिनानावनिफ्राय जोङो माखासे खोथाखौ मोनथिनो हासिगोन। जों बेजों रायज्लायगोन लोगोफोर। औ हेलौ। औ आं नोंथांनियावहाय बेखौनो रायज्लायफिनो। नोंथाङा जि मेसेज हरदों नोंथांनि आदानो, नोंनि आदानो, नोंनि असे आदानो, आङो बेयावहाय माने रायजो राजाफोरनो आं फरायनानै होबाय आरो बिनि गेजेराव रायजो राजाफ्रा निस्सय नोंनि रावखौ बुजिगोन आरो नोंनि जे गोरबो सिंनि जे दुखु जानानै दङ नोंनि आदानिसिम, नोंनि न'खराव जे खैफोद जाना दङ बैखौ लानानै आङो रायजो राजाफोरनो होनानै होबाय। जाहाथे रायजो राजाफ्रा बेखौ बुजिनानै गावनि न'खराव सोरबाफोर बिनानावफोर दङब्ला बेखौ बेबायदि दा खालामथों आरो गावनि बिमा बिफानि सायावहाय एसेबां इनाय उदखारि दा खालामथों। दायो हालोदा माबायदि न'खराव, नों मा बुंनो सानो नों रायजो राजानिसिम? हालोदाथ' गाज्रि, बहुद गाज्रियानो। मानो होनना बुङोब्ला माने बेयो गोबावानो जाबाय, गोबाव समनिफ्रायनो माने बेबायदि माबानाया आखल जेनेबा जेब्लाबो फैदों अब्लानिफ्रायनो माने बारा रायलायनाय रावफोराबो ओमफ्राय बिदिनो माने न'खरनि फारसे मा मावनांगौ मा मावनाङा, मा नांगौ मा नाङा, माने जेबो माबाया आरो माने जेबो खोथायानो गैया माने। माने बाखि न'खरनि मानसिफोर जेनेबा मालाय बायदिसो दाहोना रुवाथि लानाय बायदि आरोना। गुबुन बायदि बेब'हार खालामो आरोना। ओमफ्राय गोसो बायदि थाङो, गोसो बायदि फैयो, गावनि गोसो बायदि सोलियो आरो। आतसा, होमबा बांसिनानो गावनि न'खरावसो थायो आरोना? होमबा जुदि थाङोबा बिदिनो गावनि न'खराव थायोबा गावनि बिमा बिफाजों खरसआथ' खालामहैखायोआनो नङा होमबा? दा आरो दा नोंसिनि न'आवहाय खरस खालामनाया डाबल डाबल जायोसै नङा होमबा? आरो गासिबो रां रुफायाथ' गावनि हिनजावनियावसो थाजोबो नङा होमबा? बांसिन दुखु आरो प्रब्लेम जाथाय जानाया माबायदि जाथाय जादों नोंनि न'खराव? माबायदि जाथाय माने ओरै न'खरावबोथ' आगोलाव फरायबाय थानाय हिसाबै माने दाहार दुवारबो थायो नङा होमबा? न'खरनि बेफोरबायदि माने बयबो सिमां लायो नङा होमबा? फिसाफ्रा बिदि माने न'खराव खामायनाय थायोबा माने एसे एनै बिमा बिफाया माने सहाय होजानो लुबैयो आरो। उन्दैनिफ्रायनो जि खांबोनाय हिसाबै माने एसे एनै माने एथ'ग्राब नङाब्लाबो माने नांथारगौ सम जानायाव जुदि नांथारगौ न'आव फैसा थानांगौ जुदि दाहार लानांगौ जायोब्ला अब्ला बे माने बुहुद दुखुनांथाव बाथ्रा आरोना। आरो बिमा बिफानि खस्थ'आ माने खस्थ'खौ नुवाबा नायख्लेंनानै थायोब्ला माने बयबाबो दुखु नाङो आरो बे जाहैबाय रां थाखानि सायाव। आरो नोङो बिमा बिफाखौ आगोलाव जिबायदि रायलायो बेबायदि दा रायलायलाबा, मोखां बारा नायबांलाबा माने मा होनो आरो बुहुद ओमफ्राय नोंनि आइ आफायाबो बिनि सायावहाय एसेबाबो दुखु मोनगासिनो दं आरोना? दुखुआथ' मोनखायो, होमबाबो माने मा बुंलायलायबावनो। माने बयनिबो मोखाङा माने सोमखे सोमखे गावबागाव सिरि सिरि थानाय बायदि जाबाय आरो। दा ओरै फैसा माबानो आइ आफाया बिदिनो सम सम हाजिरा आरि मावो, दाथ' आरो कन्टिनिउ हाजिराफोरबो थायाना। आरो ओरै खरस जानांगौ, आंनि आरो बिदिनो फरायनायनि नांगौ जायो। नोंनि आदायाथ' आर्मियाव मावो नङा होमबा? औ। ओमफ्राय बेयावहाय आरो आर्मियाव साख्रि मावलायनाय आरो बेथनाथ' खमावबो 30-40 हाजारसो जाहैखायो। अब्लाबो गावनि बिमा बिफाया साख्रि मावनाय फिसाज्ला थानानैबो हाजिरा मावनो गोनां जाहैदों आरोना? औ। अ माइ गड। नोंस्रा न'खराव साबेसे दङ ओरैनो दायो? आं आरो आदाल'। नोंसा आदा सासेल'? सासेल'। सासेल' फिसाज्लायानो बेफोरबायदि? अ माइ गड। ओमफ्राय ओरैनो नों बुंनो हागोन नामा नोंनि मुङा मा? मुङाथ'
बुंखां बुंसलानो जादों दामाने नोंसा आदाखौ ना मिथिजानो लुबैदों आरो ना नोङो माने अब्लाबो दुखु माने बरनामबो जानो हागौ नङा होमबा अब्लाबो मोनसे बे माने बुंनो हायैखौ सिदा बुंनो हायैखौ नोङो जे जोंनि गेजेरजों बुंनानै होबाय थेंक इउ सो माच नोंसिनि न'खराव थाबैनो आलो गोजोन आरो नोंनि आदाया बुजिथों बिमा बिफानि दुखुफोरखौ बुजिथों आरो बिनि गेजेरावहाय माने जाहाथे खौसे जों जाहाथे न'खरा खौसे जायो बिमा बिफानि एसे एनै बिमा बिफानिखौबो अनो जाहाथे न'खरखौ फोसाबलाङो बेखौनो माने आसा थियो आरोना बयबो माने दा मोनसे बिराद दुखुनि बाथ्रा बेयो जे नोंसिनि आदाया नों माने साख्रि मावखानाय थानानैबो आरो बिनि उनाव नोंसानि बाजैया माने इसेबां अन्थाइ बिखा बायदि जे नांगौखिनि जिखिनि गावनि थाखायल' नांगौ बायदि बा न'खराव जिखिनि नांगौ बेखौ जेबो नोजोर होआलासिनो बा गावनि बिमा बिफानि न'आव थाहैनानै जानाय लोंनायाथ' बांसिन होबाथ' गावनि बिमा बिफानियावसो जाहैयो नङा होमबा बांसिन आरो बेयाव थाबाबो माने बेरायनायाथ' जोबा आरोना न'निफ्राय ओंखारबाय थायो माने मायावबा थाङो बिदिनो ओमफ्राय बे बेरायनायफोरखौ नोंसा आदाया मिथिगोना मिथिया जोंजों रायज्लायनोनो फन होआनो माने खाबुआनो होआ जोंजों रायज्लायनो गाव ओमफ्राय मा नों मा नोंनि होनहरो गाव नाम्बारजों मिथिगौ आरोना ओमफ्राय बे नोंनि नाम्बारजों कल खालामबालाय कल खालामनो बिदिनो बारा माने मिन्थिया मारै रायज्लायनानै दोनखानाय बायदि खोमा फियानो बुङो खोमा आरो बारा रायज्लायनो मोना होननानै आरो माबाबाबो गावनो माने कल खालामहरोबा बिदि बायदि जायो आरो जों रायज्लायफुबाय थानायाव कल हरगोन आंनाव बेबायदि आरो ना आतसा खाबु होआ गोबां दुखुनि बाथ्रा आरोना नोंनि न'खराव जि जादों बेबायदि जाथाय सोरनिबाबा न'खराव जादोंब्ला जाहाथे थाबै सुद्रायलायथों आरो बिनि गेजेराव नों बेसेबांसिम फरायखो आङो दा BA फरायगासिनो दंमोन कमप्लिट जाबायना कमप्लिटआ जाथ'वाखै आरो बिनि उनाव फरायबावनो गोसो दंबावोमोन नामा नोङो फरायनायाथ' गोसोमोन फरायबावनो ओमफ्राय दा नोंसा आदायानो दा नोंनि फरायनायनि गेजेराव जेबो नोजोर होआ आरोना रां रुफा मा नांगौ आगोल सोङोमोन बहुद फरायनो होयोमोन फैसा थाखा सिन्था खालामनाङा होनना बुङोमोन आरोना सिगाङावहाय होयोमोन आरोना सिगाङाव सारा मिनि खुसि जेसेबां नांगौ इसां ओमफ्राय दायो माने जि थाइसेबो नांगौ बेफोरबायदि होला आरोना बिन्दासै गावनि बिनानाव असे सासेल'सो ना नोङो बिनानाव Oh my God माने मोरै बिनो माने गावनो बुजिखागोन आरो आगोलनिफ्राय जिबायदि अनबोनाय माने बेबायदिनो माने बुङा आरोना नांगौबा बिसोर थायो आरो मिन्थिखायो आगोलनिफ्रायनो मिन्थिखानाय बेसेबां नांगौ नाङा आंथ' जेबो बुङा आरो ओमफ्राय दा माने आं फरायनायखौनो दोनथ'नोसै नंबाय आरो आंना नोंनि गाबनायखौ खोनानानै आं बिराद बोरैबा मोनदों आरोना नों दा आं मिथिखागौ नों एसेबाबो मोदैगौदों होननानै नोंनि दुखुनि खोथाखौ खोनानानै अब्ला बे मोनसे सैथो बाथ्रा आरोना रायजो राजाफोर नामखौ बिदिनो बुंनो हाया जादों आरो नुदों बिदिनो लोगोफोरनि बिबाजैफोरखौबो बा बेबायदिनो गामियावबो दङ सानै माने बांसिन जब मावनाया बिदिनो आरोना हाजिरा मावग्रायासो माने न'खरखौ बांसिनै सुखु गोजोन लाखिबावो बिसोरनि हिनजावफोरा मावनाय दांनायानो हक आखल बिखरानो हक बेयाव बिखुनजो सिबिनो हायो दा नों मा लुबैदों नोंनि आदानिफ्राय जेनेबा आंथ' आरो न'आव थायाना गाबोन समफोर मालाय न'आव बारनांगोन हिनजाव मानसि ओमफ्राय बिमा बिफाखौ साननानै दुखु जायो आरो बेसेबां खस्थ' फेदेरबाय ओमफ्राय बेबायदि मावनो हायै टाइमाव जुदि बिसोरो बेबायदि देहाखौ बोग्लि दिनफोरखौ बारहोनांगौ जायोब्ला मानो बेबायदि फिसाफोरखौ फोरोंनानैबो मोजां गिदिर मानसि खालामनानैबो जुदि बेबायदि जे बिमा बिफाया हाजिरा मावनो गोनां जालायनाय नङा होमबा माबायदि जोंनि जुगाना एकदमबारे साननो गोबां गोनांथिथार आरोना माने मानसिफोराना जेसेबां मदार्न जालांदों बेसेबां दावगादोंना एसेबांनो साननाय हनाय अननाया गोमालांबाय बे नोंसानि बाजैया खारसन फैदोंसो होनदों नामा औ मोजां मोनलायखानाय आरोना अब्लाबो मोजां मोनलायनायाथ' बिदिनो बारा गोबाव जायाखैमोन आरोना ओमफ्राय
उनाव बिदि मारै माबाखो माबानानै फैबाय आरो अके थेंक इउ स' माच आं माने नोंथांनिफ्राय आं जिखिनि खबर मोनबाय आं बेखौ रायजो राजानो नोंथांनि राव रायज्लायनायखौ आं खोन्थानानै होबाय दैथायहरबाय जाहाथे नोंनि जि दुखु बेखौ खोनानानै जे जाहाथे सोरबाफोर गावनि बिनानावफोरखौ अनफिनथों गावनि असे नोंसिनि न'खरावथ' दा साब्रै नङा होमबा साब्रैनि गेजेराव सासे फैदेरबाय बेनो जाबाय नोंसा बाजै ओमफ्राय बिनि गेजेरावहाय दा नोंसा बिनानाव सासेल' आरो नोंसा बिदा सासेल' नङा होमबा जायखिजाया माने सानो आरो ना आं बयनिसिमबो खावलायनो सानो आरो ना बिनानावफोरखौ नायाबाबो माने बिमा बिफाखौ नायथों आरो ना गावनि जोनोमगिरि बिमा बिफाफोरावबो बेबायदि दा नेवसिदों आरो ना बेखौनो आरज गाबो आरो गसाइनाव नों जुदि दाबायदियावहाय हाबा जानानै सोरनिबा न'खराव थाङोब्ला अब्ला दा नोंनि बिमा बिफाखौ सोर नायगोन जुदि नोंनि माने बाजैया जुदि गावनि न'आव थाहैयोब्ला अब्ला नोंनि आइ आफाखौ सोर नायगोन बे मोनसे गोबां गेदेर सोंथि नङा होमबा औ आरो बेबायदिनो बे दुखुनांथाव जागोन आरोना बेयो दा नों जेनेबा नोंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंनि आदानो मा मेसेज होनो सानो जेनेबा बे जोंनि बिएम सोदोब सोनायनि दारै मा बुंनो जायखिजाया आदाखौबो आं एथ'ग्राब माने साननो हनो माबायो बिदिथ' सानाखै सासे साननो हनो गोरों मानसि जाहाथे बिनि सायावहाय मिजिंथियो आरोना सानसे जाहाथे गावनि हिनजावखौ बियो सिनायो आरो बेखौ बुजायथों हिनजावजों लोगोसे माने न'खरखौबो नायो बिमा बिफाखौ जाहाथे हिनजावखौबो अननो होयो फोरोङो आं बिराद बोरैबा मोनो बेफोरबायदि खोनाबाथाय आरोना थेंक इउ स' माच सिस्टार आं नोंथांनि रावखौ खोनानानै गोबां दुखु मोनबाय आरो जाहाथे थाबैनो नोंनि न'खराव मोजाङै सुख सान्थिया फैफिनथों सिगांनि बायदि आरो नोंनि आदाया जुदि जोंनि भिडिअखौ नायदोंब्ला जाहाथे बियो बुजिथों आरो गावनि न'खरखौ मोजाङै नायफिनदों आरो अनफिनदों सिगाङाव जेरै अनदों रां रुफाया बयनिबो गोनांथि आरो गावनि हिनजाव बे दाख्लैबावैसो फैनाय सिगांनिफ्रायनो नोंनि थैजों समान जेरै नों जाय बिमा बिफानिफ्राय जोनोम जादोंमोन बेबायदिनो थिग नोंनि बिनानावाबो जोनोम जादोंमोन नोंनि बिनानावा दा बेवहाय मोनसे बाथ्रा बुंदों कि नोंनि बिनानावा गुबुनजोंथ' थांगोन होमब्ला दाबायदियाव जुदि नोंनि बिनानावा थाङोब्ला नोंनि बिमा बिफाखौ सोर नायगोन बेसो मोनसे जास्ट बेसो मदद आरोना जाहाथे नोंनि आइ आफाखौ नायथों अनथों बेबायदि आरोना दाबायदियाव नोङो बेलेग जायगायाव साख्रि मावो खामानि मावहैयो दा नोंनि हिनजावा जुदि न'आवनो थायोब्ला दाबो न'आव गैया होनदों नामा नानि हेलौ दाबो न'आव गैया होनदों नामा नोंसा बाजैया दे होमबालाय थेंक इउ स' माच दे स' जों दिनै सासे बिनानावनि दुखुखौ जों नुबाय आरो बेनि दुखुखौ नुनानै जोङो बेवहाय जों फोसावनो सानबाय आरो लोगोसे बेवहाय जोङो रायज्लायबाय बेजों जिखिनि खोथा बेवहाय जोङो रायज्लायदों बे गासिबो सैथो नोंथांमोनहा गाव गावनि बिनानावनि दुखु आरो गाव गावनि न'खरनि दुखुफोरखौ बुजिनो नाजा नोंखौ फेदेरबाय नोंखौ दुखु खस्थ'यैबाबो फोरोंबाय साख्रि होबाय आरो साख्रि होनायनि गेजेराव नोंनि न'खरखौ मानो नाया रां रुफा नांगौ बेखौ नों मिथिखागौ नोंबो रां रुफानि थाखायनो नों खामानि मावहैदों नङा होमबा अब्ला नोङो जुदि गावनि दुखु खस्थ'खौ गावनि न'खराव जि थानानै जे बुजिखाबाय जे न'आव मा नांगौ मा नाङा अब्ला दा बे समावहाय जे नों नोंनि आइ आफानि दुखु खस्थ'खौ नाहराब्ला सोर नाहरगोन आरो बेथ' दा कर'ना सिजननि टाइम बेसेबां दुखु दा हाजिरा मावलायनांगौ गोनांथि बेसेबां दुखुनि बाथ्रा बे गावनि नामखौ बुंनो माने एसे बोरैबा मोनदों मानो होनोब्ला जुदि बुङोब्ला बिनि गामिनि मानसिफ्रा मिथिगोन आरो बिनि गेजेरावहाय जुदि बिनि बिदाखौ थांखिना बुङोब्ला बिनि बिदा लाजिनांगौ गोनां जागोन जायनि जाहोनाव बिराद बोराबनाय जासिगोन बाट बे मेसेजनि दारै गासैखौबो बिदाफोरखौ माने बुंनो थांदों आरो बिनि गेजेराव बिनि बिदा स्पेसियेलि जाहाथे बिनि बिदाया बे बाथ्राखौ बुजिथों आरो गावनि न'खरखौ एसे मदद खालामथों जौगानायावहाय आरो बिनि गेजेराव बे सम्पति गासिबो जेसेबांखिनि नोंनि आइ आफाया आरजिनाय बे नोंनिनो गोजाखानांगौ बाट दायो जिखिनि कन्डिसन रां रुफाया बिराद गोनांथि जानाय लोंनायनि सायावहाय एसेबाबो गावनि फिसाज्ला दं होननानै एसेबाबो आराम थानो लुबैयो गावनि बिनानावा एसेबाबो गावनि बिदाया साख्रि मावो हिसाबै एसेबाबो एसपेक्ट थायो जे गावनि बिदाया गावखौ एसेबाबो मदद खालामदों फरायनाय मानायाव दा बिनि बिनानावा फरायनो गोसो दा रां रुफा होनायनि सायावहाय जे एसे बिराद खम खालामदों
फरायनो माबोरै बे फेलें जानो गोनां जाबाय फरायनाय जिखिनि सिमां दंमोन बे फेलें गोनां जाबाय नोंथाङा जुदि बुजिदोंब्ला नोंनि बिनानावनि फरायनायनि थांखिखौ जाफुंसार होदो खुलुमबाय आंनि बर' हारिनि रायजो राजाफोर आरो नोंथांमोननि अननाय आरो सिबिनाय आं बेखौ बिराद मोनदों लोगोसे आं बेखौबो बुंनो सानो नोंथांमोना जौगालांबाय था आरो नोंथांमोना नैबेबायदि सिचुवेसनावहाय बुजिलाय गावनि बिदाफोरखौ आं रिकुवेस्ट खालामो गावनि बिनानावफोरखौ रिकुवेस्ट खालामो नों नोंनि बिदाखौ बुंनानै ला राव होनानै हो आरो नोंनि बिदायाबो जाहाथे बुजिदों आरो बयबो बिदाफ्रा जाहाथे बुजिदों थेंक इउ स' माच मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना गोसो गुदुं जायोब्ला शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच गुड नाइट हेभ ए नाइस डे गाइस थेंक इउ स' माच बाय बाय लोगोफोर